गुड मर्निं बयनिसिमबो नै दिनै जोंनि फिसा फोथाराव आबाद थिलि खालामनो नागिरदों आबाद मावनो बेखौ स्रां खालामग्रोनांगोन नालाय ओमफ्राय स्रां खालामखांनानै हालौगोन हालौखांनानै मा होनदो फाथो फोगोन फाथो नै टमेट'आ थाइबायानो मोनथ'वाखै ओमफ्राय टमेट' फिसाया नै मोनबाय अर्गेनिक बैखिया मोनबाय बैफोरबो थायलाजोब्बाय नै बैयावबो थायदों लुसिब्र'आ थिगैनो जाबोदो बैयावबो दं टमेट'आ ओमफ्राय नैफोर फान्थाव बेखौबो हालौनानै माबानोसै फाथो फोनोसै फुजेनबाय नै बुरिया हायानो मा बेखौ खदालजों जावखुजोबनोसै आङो हाग्रा सनदों जावखुजोबनानै खामानिजों हरनोसै बेखौ मानो होनोमोन दाउ गिनायनि बेयाव मानसि आखिना दोननांगोन दाउआ सिगिजानायनि गिनायनि खारनायनि दाउ हाबैनि मा गखो मा नांदो रोगा खेबसे नांनाया जेबो नङालै नोङो बेयाव बिखुनजो नाहैनो नागिरदों बुरिया ओमफ्राय जोंना नै गाइखेर मा सुगुरनानै गोलैलायबाय मानो जाथि जाथि खालामो नोंलाय बे मेथाइयावनो सिजोब्बाय गोलैनानै रोंथारालै बेखौ दोनदो आं जानोसै गुड मर्निं बयनिसिमबो नै गाइखेर लोंसै ताजा ताजा मेव ए मेथाइ मोनजायाखै नोङो मेथाइ मोनजायाखै जाना इस बोरो बोरो मेव ओइलाय मेथाइ मोनजायाखै नोङो मेथाइ मोनजायाखै जाना नायदो हाजिरा मावग्राफोरनि आखलखौ जि गिलिरखौ नै दुख्लिफोरखौ माबाया सिङाव दोनबाय आरो नै सिफुं बानायनो लागा औवायाव गावबा मा जानांगौ बेलाय जाथो मा संखो इयाबा मा बारदबो मा संखो नै बे मा दालि जल ओमफ्राय बियो फोखारनाया बे मा बिलाहिजों ना दाबो गोदौवाखै आरो नै अरखौ गिदिर होदो बुरिया बेखौ संगासिनो दालिजों नाजों बिलाहि ओमफ्राय आङो गरसि भाजा एवगासिनो मटर गरसि नै गरसिया होसननोसै सामब्रामाबो खामबाय नालाय नै बेयाव दङ हांसोनि दाउदै दैब्रै 8-10 दङ आरोखि ओमफ्राय हांसो सिथोबा है बुरबक बारदां बे हांसोनि दाउदै ओमफ्राय मासे दंबावो बेयो गगासिनो आरो नै सलारजों दै दहननि र' बरिंजों फुख्रियाव होयो आरो बेयाव सेरनानै अन खालामनांगौ सेरबाय एबार मेचिना सालु जासिगोन नै होनबाय फुख्रियाव हरो आरोखि नै याव गयो र' आं थांना खोन्थानि नै थाखो दंलाय फुख्रि ओंखारग्राया नै बिथिंजाय गबाय स्र'नो बेना उन्दुग्रा जायगाया आजादि बावसो उन्दुखुमायो नालाय नै खान्थाल लांफैदों बेफारि माखा खान्थाल गोरलै बायनाय केजि 20 थाखा बबेथिं बेसे दाम कमेन्टआव खोन्थाहरदो नोंसिनिया खान्थाल गोरलैखौ बेसेयाव फानो बेबायदि पेपारजों माने बोननानै सुनानै लाङो आरो
माने दागो जाबा फाननो हाया जाहैबाय बेखायनो पेपारजों मोजां फाननानै दलद सोलाङो। नोंथांमोननो आं खोन्थानि जोंहा हांसो गफायदों आरोखि बै सिङाव दं बेयाव हाबलांनांसिगोनसो आङो। हाबजानो देन्जार जायगानि ओमफ्राय आङो दहाय माब्रैखौ लांबाय आरो ओमफ्राय दायो माबेसे दं मासे गफैलायबाय फै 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 मानै मासे मानै मानैया गफैलायबाय ओमफ्राय बाखिया गफाय आं दोननो हाङाखैथाय दोनथ'लायनोसै फिसायानो बर्थमान 7टा जानानै दं 1 2 3 4 5 6 7 बारा राखांथ'वाखै लाइट होनानै दोनबाय बिदिनो दोनथ'नोसै माखासेया गफायबाय थाथोंसै बिदिनो जमा खालामथ'नोसै लास्टआव नांगौबा बिमाजों दोनफिनसै आरोखि नै मासे थैबाय फिसाया बांद्राय बिदि एक्सपिरियेन्स गैया नालाय आंहाबो ओमफ्राय ओंखायनो नै गोरलैयावनो थैबाय आरोखि दा उफाय गैला नै गारहैनांसिगोन माथो खालामबावनो उफाय गैया बारियाव गारहरनांसिगोन टाटा नैबेजों हालौबाय बेखौ माने हाखौ गुरै खालामबाय आरो नै साइडआव माबा गायनोसै बानलु ओमफ्राय नैयाव फाथो आलु दंमोन बुरनांगौ लकेल नालाय एसे एसेल' फिसा फिसा बिदि बुरनांसिगोन बेखौ दा बेलाय ओंखाराखै नामा फिसा फिसा नै खामानि मावबा इनिया जाथिनानै देखायफैनायल' जानो लुगैयो दा लेबु जानो देखायनाय जादों नै लेबु गोखै ना नांला जादो बियो जाहैबाय बानलु ओरै मोनथाम लाइनाव बानलु गायगोन आरो मोनथाम लाइनाव भेन्दि आरोखि लाइन मोनसेयाव बानलु नेक्स्टआव भेन्दि नेक्स्टआव बानलु नेक्स्टआव भेन्दि बेबायदि गायगोन बेयाव नै दानिया बेयाव भेन्दि गरफा गरफा होलांबाय मोनसे लाइनाव वाटार साप्लाइ वाटार दै होबाय नै गेजेर गेजेर हाखर हाखराव सुजुलाय बे जि मोजां मिनिदों गङायनो बोरै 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 सुजुलाय वा इस मोननो बेयो जाबाय बानलु लाइन बे भेन्दि लाइन बानलु भेन्दि नै जाबाय नै आंनि आबादखौ नायफैदों मेंख्लङा मोजां दं इखो हो आबाद मावनायखौ मोजां मोनदों इखो आबाद मावनायखौ मोजां मोनदो इयाव थाबायनो लुगैदों मोजां नोंबो मावगोन बिदि नै हालेवनो सोलोंजाफैदों नार गोसा नार बिदिबा जाया लासैबा जाया गोसा नार नारनो इखिया नङा इनै आंनि जुखामखौसो नै फोथैबायमोन नैखियासो नैखै सिद्दा मा हालेवनाय जाखो इलाय नारनायसो जाबाय सं गारि बौजागोनबो दोनदो दोनदो नै बे साइडआव आरो खांख्रिखला
ओमफ्राय जोगोनार ओमफ्राय दुन्दिया सारना होनोसै आरो बे साइडआव माने मिक्स खालामजोबनानै बेयाव गायलाजोबनोसै सां सिङाव इयो मा बिबार खोमादों नोंलाय? हा? र' खोन्थागोन रा पार्सेला सफैबाय नै आनबक्सिं खालामनोसै खुलिनानै देखायनि आङो मा बुस्थु नोंथांमोनहाबो नायदो हम नै बाख्लायाव खेबसे नायग्रोदो कालारा मोजां नुदो बै माउस फैफागोना फैफायाखै जों ओमफ्राय इयाव पिक्साराव माउस बायदि नुदों माउसबो दं गुफुर बेलेग कालार फ्रन्टेकनि मोजां माने कालारा बेलेग बेलेग दं आरो ओमफ्राय आं एखौसो लाबोदों आंनि पसन्द वाइट एन्ड अरेन्ज ब्लेकबो मोनगोन माबो मोनगोन ब्लेक गोजाबो मोनो ने अफाराव मोनदों एसे खमाव मोनबाय 709 टाका मोननैजों दिनैनिफ्राय सेरनांगोन NIZWFGOYRY नोंनिया मा नाममोन PIHUMANIBASUMATARY बिदि सोरो ओमफ्राय 9678749023 बुरिया नै कम्पिउटार सेरनो सोलोंदो दिनै फार्स्ट टाइम जाहैबाय मा नागिरदों दाननाया नैयो इयो बेग इखो दानबाय एबार लिरदो ABCD लिरदो दे ABCD लिर एखौ नागिरदो ABCD इदि नागिरनानै मोनाखै नोङो रोंलांगोन दे फार्स्ट टाइम सोलोंदो आरोना फन खालामबो फोरोंबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन रायजोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय उननि आपडेटखौ नोंथांमोननो होबाय थानोसै बाय बाय